लाना फैग्रोदों जों तीन तला 1 2 3 गोथाव जानो रोङो निरामिस जानायखौ खिथिदो नामा बेदर गैयिखौनो हेल' गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि सोनाबा फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबाथाय दिनैबो नायलांबाय थादो थोदो बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै साम' गिदिर गिदिरथार साम'आबो ना दायो बोराय राबाय नालाय सानै जायाना जोंल'सो मा जागोन जोंहा सबायजों जागोन मैया खननाय ना सारनायाव मोननाय ना रौ मानैदो आधा केजि नामा फवासे आधा केजिनि बारा माथो माथाम बायदि नुदों नांलाय मानैल' सायग्रायानो ini senhadin tala tin tala gue sini filter kolam dong ada gizi नाखौ आङो बिलाहिजोंनो टप बानायगोन आरोना टप नाजों बिलाहि टप मिस्ट्रिफोरबो दङ जोंहा दिनैबो सानैल' मिस्ट्रिफोराबो मिस्ट्रिफोरना सा गरम गरम दासो खांनाय जाना फैदो नै दालिया मोनबाय सायाव गोदौफावजोब्बाय बानलु देबाय ओमफ्राय ना सेरनोसै ओंख्रि जानबाय हाथुङा दिनै ना गोरान फोरानदों आङो थुङाया फिथिख्रि ना फिसा फिसा अरावनो फोरानबाय आरोना सान्दुङावबो थांफैबाय नालाय अरावनो होबाय सान्दुङाव मोजाङै नांखाया बिलाहिखौ सुना लानोसै मेदामजि नै जोंहा आगैया ना सायगासिनो मा फैनाङा इले गावसानि नास्ता गारगोन दायगोन गोरि ना ओमफ्राय मा खल ना सल ना खल जोंहा मेदामा गुरनाय मैया मार गुरनो रोंसोगारो बायनासो लाबोनायलै थगायलायोब्रा सुखांबाय मबाइल दोननोबो जागा मोनला नादो थेब थेब बानायना होनसै आरोना मिस्ट्रिफोराबो ओंखाम जादों नालाय सानैल' मिस्ट्रि जब जब ओरैनो बिलाहिदो ना दरसे दरसे नादो बिलाहि ओमफ्राय दालि संबाय गैला ओमफ्राय आलु बाथोन देना ना गोरान पापड़ एवनोसै दिनै इयाव खुन्था होनो नागिरदों साफा सुवाबा बेनि सिङाव
हा गोजा खोमा ओंखाम मोनबाय आंहा अन्थाइआ बाला हा गोनां बेयाव दै खामजोबो बेयावनो सायावनो सोनांगौ नाखौ एवफ्रामनोसै हा सारा दहाय आलु एवनाय मस्लि ना एवफ्रामखांबाय बिलाहि सेरनो Nih dahlia menbai. Ini dahlia kedaugasnya karena panas. Naku. आलु एवहांदों बाखिया मोनजोब्बाय जानदोब्रा आलु मोनबानो जाबाय जोबांसै खिनिया नै मिस्ट्रिफोरा मावगासिनो ओमफ्राय नै जोंहानि सासे मिस्ट्रियाबो मावफागासिनो आरोना आलु नै मिस्ट्रिफोरनो ओंखाम खुरनानै होबाय आरोना जेबो बेदर सेदरबो लायनाय जायासै ओरैनो सिम्पोलैनो संबाय निरामिस जानायखौ खिथिदो नामा बेदर गैयिखौनो निरामिसखौलै जा दिनै समबार नालाय निरामिसखौ जादो नै लोगोफोर मिस्ट्रिफोरनो ओंखाम खुरना होखांनानै ओमफ्राय आं दायोहाय फोथाराव फैलायबाय आरोना जि लांफैदोंमोन दहायहाय दायो लांनोसै लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय